दिनै जोंनि जितु मानास पिकनिक स्पटनि जितु गेट आरो जोंनि बे स्पटखौ जों दिनैनिफ्राय जों बेखेवजेनबाय। बेवहाय जों हांख्रायनानै लाबोदोंमोन जोंनि मानाव गेदेर जोंनि बाक्सा डिभिजननि DFO लोगोसे आरो जोंनि समाजजिबि बिथां जोंनि जाय गायसनगिरि बिथां मानास इक' टुरिजम ससाइटिनि बिथां श्री सतन कुमार रामसियारि लोगोसे आरो जोंनि बे ओनसोलनि बे जोंनि बागानपारा ब्लक ओनसोलनि गासैबो बुद्धिजिबिखौ लानानै जों दिनैनि बे गेट जितु अपेन खालामनाय बेखौ जों दिनै जागायबाय। आं पिकनिक जागिरिफोरखौ आं खावलायनो सानो दे नोंथांमोना दिनैनिफ्राय जोंनि बे जायगायाव पिकनिकखौ जाफैनो हागोन आरो जोंनि बे ओनसोलनि जितु जोंनि सिनारि नुथाय बे नुथायफोरखौ नोंथांमोना गोजोनग्लाय फैनो हाफैगोन। लोगोसे आरो जोंनि बे ओनसोलनि जिब जुनार बायदिसिना जोंनि बेफोरखौ नोंथांमोना नुजाफैनानै बेफोरनि सिनारिखौ गोजोनग्लायफैनो हाफैगोन। जों बेनि थाखाय जों माखासे जों बेब'स्था लादों। जोङो बेनि थाखाय जोंनि आखाइजों बानायनाय जितु जों डास्टबिन होनना बुङो बे डास्टबिनफोरखौ जों बानायनाय जादों। लोगोसे आरो बेयाव जों माखासे नेमखान्थि बानायनाय जादों। बे नेमखान्थि बायदियै जों बिथांमोनखौ सोलिनो थाखाय खावलायदों आरो जायफोर बिथांमोना बे नेमखान्थि जुदि बारगा मावोबा बिथांमोननि थाखाय जोंनि जितु आयेन दङ